पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेराव जि थासारि जानानै थांबाय इन्डिया अपारेशन सिन्दुरखौ होल्ड खालामनानै दोनथ'दों दसे सम दोनथ'दों साननैसोनि थाखाय दोनथ'दों नाथाय नोंथांमोना थारैनो राफेल गावख्लायनाय बाथ्राखौ नोंथांमोना बै समाव माखासे प्रपेगेन्डाखौ खोनादोंमोन पाकिस्ताननि सबसे गेदेर मेसिनानो जाबाय प्रपेगेन्डा वारफेयार बे प्रपेगेन्डा वारफेयारनि थ्रुयैनो मा खालामो बे बुहुमाव बयखौबो फोथायहोनो हायो आरो बिसोर ओरैबायदि प्रपेगेन्डा खालामदोंमोन इन्डियानि गंबाना द'ता एयारक्राफ्टखौ गावख्लायबाय फाइटार एयारक्राफ्टखौ गावख्लायबाय बे बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो खोनादोंमोन नाथाय बे गासैबो फेक निउसमोन इन्डिया माबोरै बिसोरखौ बेवकुफ बानायदोंमन इन्डियान एयारफोर्सआ इन्डियान आर्मिया बिसोरखौ माबोरै मूर्ख बानायदोंमन जाम्बा जाम्बि बानायदोंमन बेखौ नोंथांमोना खिन्थानो लादों मा थारैनो पाकिस्ताना बिदिब्ला जि नेरेटिभ मोनसे क्रिएट खालामदों इन्डियानि माखासे जायगाखौ डेस्ट्रय खालामदों इन्डियानि फाइटार एयारक्राफ्टखौ फोजोबस्रांदों गावख्लायदों इन्टारसेप्ट खालामदों ब्रह्मस फेसिलिटिखौ फोजोबस्रांदों बेबायदि गोबां नोंथांमोना खोनादों आरो माखासे एआई भिडिअ जेनेरेट खालामनानै बेखौ गासै बुहुमाव फोसावदों बैफोर बाथ्राखौ नोंथांमोना नुदों नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि पाकिस्ताना प्रपेगेन्डा वारफेयाराव बुहुमाव बयनिख्रुइबो पावारफुल हादरनि मादाव मोनसे आसलि दावहायाव नाथाय बिसोरो जोबोद दुर्बल थारैनो बिसोरो इन्डियानि गंब्रै गंबाथ' माबा मोनसे गावख्लायदों नाथाय बे गावख्लायनाया थारैनो मारमोन मा बेयो राफेलमोन मा बेयो SU-30मोन मा बेयो MiG-29 मोन स' नोंथांमोना खिन्थानो नागिरदों थारैनो मामोन बेयो माने बै 9 आरो 10 मेनि हराव मा जादोंमोन बै जाथाय माखासे नोंथांमोना खिन्थानो फैयाखै नाथाय थारैनो बै एर'प्लेना मामोन जायखौ पाकिस्ताना गावख्लायदों पाकिस्तानाथ' गावख्लायदों इन्टारसेप्ट खालाममारदों बे बाथ्रायाबो सैथो गासैखौबो नङाबाबो गंसे गंनैखौथ' बिसोर मा खालामथारदों इन्टारसेप्ट खालामथारदों नाथाय मामोन दा खौराङाव मिथिनाय बादिब्ला रियेल बाथ्राया जाहैबाय नोंथाङा जुदि सासे इन्डियानबा आंनि बे बाथ्राखौ नोंथांनाव फोथाय बबेखानि बेखौ आं कनफार्मेसन खालामनो हाया नाथाय रिपर्टआ बेबायदि बुङो बाथ्राया ओरैबायदि बिसोर गंबाथ' माबा मोनसे इन्टारसेप्ट खालामदों गावख्लायदों नाथाय बै गावख्लायनाया थारैनो एर'प्लेन मारमोन ना बे बाथ्राया साननो गोनां खौराङा ओरैबायदि माने इन्डियानि DRDOआ दामि एयारप्लेन डेट मिन्स जि ड्रन दङ खम दामनि जि ड्रन दङ बै ड्रनखौनो ओरैबायदि डिजाइन बानायदों MiG-29 फाइटार एयारक्राफ्ट बादि आरो SU-30 MKI एयारक्राफ्ट बादि बेबादि डिजाइननि बानायदों बबेखानि राफेल बादि डिजाइननि बानायनाय बेबायदि खौरां आं नुवाखै SU-30 जि एयारक्राफ्ट आरो MiG-29 जि एयारक्राफ्ट बेनि डिजाइन बानायनानै माने माबा माबि होदेरनानै बडि स्ट्राक्चारखौ बै ड्रनखौ पाइलटलेस ड्रनखौनो मा खालामदोंमोन बेबायदि महर होदोंमोन जेन बेखौ नुबा मा साननानै लागोन बे थारैनो बै फाइटार एयारक्राफ्टआ स' पाकिस्ताननि माखासे आर्मियानो बुं जियानो बुङानो बिसोरखौथ' गाधा होननासो बुंनांगोन बिसोर फाइटार एयारक्राफ्टखौबो राफेल होननासो माने बुंदों बबेखानि बिसोरो बेखौ प्रपेगेन्डा खालामदों बिदि राफेल नङा बेखौ बिथांमोना मिथिदों स' बिसोर मा खालामदों इन्डियानि माइन्डसेटखौ इन्डियान आर्मि इन्डियान एयारफोर्सनि माइन्डखौ डेमेज खालामनो थाखाय बा इन्डियाखौ दुर्बल खालामनो थाखाय बिसोर बेबायदि प्रपेगेन्डाखौ खालामदों बे बाथ्राया रोखा दा बाथ्राया जाहैबाय मा गिबियावनो बै सानखालिनि हराव इन्डियान एयारफोर्सआ मोनसे टेक्टिक्स बानायदोंमोन इन्डियान आर्मिया मोनसे टेक्टिक्स बानायदोंमोन मा बे टेक्टिक्सआ जाहैबाय मा गिबियावनो बिसोरनि एयार डिफेन्सआ मा अबस्थायाव दङ बिनि थासारिया मा बेखौ नायनो टेस्टिं खालामनो थाखाय बै दामि एयारक्राफ्टखौ डेट मिन्स ड्रनखौ आरो बै ड्रनफोरा जेनेरेलि सुइसाइड ड्रनमोन ना मा ड्रनमोन बेखौथ' आं बुंनो हाया नाथाय जायखिजाया ड्रनमोन बै ड्रनखौ हगार हरनानै गिबियावनो बिसोरनि HQ-9 जि एयार डिफेन्स सिस्टेम बेखौ एक्टिभ खालामग्रोदोंमोन बिसोरनि रादारा बहा दं बेखौ एक्टिभ खालामदोंमोन आरो बै जि दामि एर'प्लेन दामि मिन्स पुतला एर'प्लेन होनना बुंनांगोन बेखौ बा नकलि एर'प्लेन बै जि नकलि एर'प्लेन बा ड्रन बेखौ ओरैबायदि जायगाथिं हरदों ना बै जायगाथिं बिसोरो साननानै लाबाय मा बेयो डेन्जार जानो हागौ खैफोद जानो हागौ बिनिखायनो ओरैबायदि खालामबाय पाकिस्ताननि एयारक्राफ्टफोरा फाइटार एयारक्राफ्ट F-16 जा गुबुन गुबुनानो जा बिसोर गासैबो जाय जायगायाव बै जि ड्रनखौ हरदोंमोन बै जायगाथिं बिसोरो बिरजुबलांदोंमोन डाइभार्ट जानानै बिरजुबलांदोंमोन आरो बेखौ इन्टारसेप्ट खालामनो थाखाय होसोलांदोंमोन आरो बे समाव मा जादोंमोन डिस्टेन्सआ बांलांदोंमोन आरो मोनसे बाहागोथिं मा जादोंमोन एयार डिफेन्सआबो ओरैहाय माने एक्टिभ जायाखिसै गुबुन खावसेथिं एयार डिफेन्सआ एक्टिभ जाबाय नाथाय जाय खावसेथिं एयार डिफेन्सआबो दुर्बल
दुरबल जाबाय रादारनि सिगनेचारबो दुरबल जाबाय जाय ओनसोलथिं एयारक्राफ्ट फाइटार एयारक्राफ्टनि बिबाङाबो खम जाबाय बै जायगाथिं मा खालामबाय इन्डिया लोगो लोगो दसे समनि गेजेरावनो 23 मिनिटनि गेजेरावनो जेसेबां हायो रादारखिनिखौ खायसेखौ जाम खालामनो हाबाय आरो जाम खालामनायजों लोगोसे खायसे एयारक्राफ्टआ बैजों डाइभार्ट जानायजों लोगोसे जायथिं दामि एयारक्राफ्टखौ इन्डिया दैथायहरदों बै खावसेथिं थांजोबनायनि थाखाय बेथिं मा जाबाय मोनसे सिकिउरिटि फेलार जाबाय माने दुरबल जाबाय सिकिउरिटिया जायनि जाउनाव बे समावनो हानायखिनिखौ जाम खालामनानै ब्रह्मस मिसाइलखौ लन्च खालामनानै दोनदोंमोन इन्डिया राफेलनि थ्रयै आरो बे ब्रह्मस मिसाइलानो मोन 10 एयारबेसखौ पाकिस्ताननि डेस्ट्रय खालामदों जाबायदि सबसे नोंथांमोना मुंदांखा मोनसे जायगा नाम खोनादों सारगुडा जेराव निउक्लियार बम्बनि मोनसे जेंनानि बाथ्रा नोंथांमोना खोनादोंमोन आरो नोंथांमोना खोनादों लाहौर सारगुडा आरो माबेयो बाहावलपुर बबेखानि कराची कुवेटा तारबत बेफोर गवादारफोर एटाक जायाखै नाथाय मिथिनाय बादिब्ला मा सियालकट आरो रावलपिंडीनि जि नूर खान एयारबेस जेराव एकदम पिन पइन्ट एटाक खालामदोंमोन माने जि प्लास सिननि गेजेराव बेवहाय नूर खान एयारबेसआव माने एटाक खालामदोंमोन स' बेखौ नोंथांमोना थारैनो निउसाव नुबाय थादोंमोन बै समाव बिदिब्ला नोंथांमोना आइडियाखौ नायदो दावहानि टेक्टिक्सआ माबायदि नाय गिबियावनो HQ-9 जि एयार डिफेन्स सिस्टेम बेखौ एक्टिभथ' जाहोबाय आरो बिसोरनि फाइटार एयारक्राफ्टखौबोथ' एक्टिभ जाबाय नाथाय बिसोरनि डाइरेक्सनखौनो गुबुनथिं लानो थांबाय नकलि जायगाथिं लानो थांदों जायथिं इन्डिया एटाकानो खालामाखै जाय पाकिस्तानथिं माने एटाकानो खालामाखै जेनेरेलि नोंथांमोना नुगोन इन्डियाया नैबेखिनि जायगायाव एटाकखौ जोबोर खम खालामदों आरो नैबेखिनि जायगायाव बेवहाय आङो 3 नाम्बाराव मा जायगा लादों कुवेटायाव एटाक जायाखै आरो नोंथांमोना नाय 1 नाम्बाराव मा कराचियाव एटाक जादों माबा जादों होनना बुंबाय थादोंबाबो कराचियाव बांद्राय जेबो एटाक जायाखै बेनिखायनो ओरैबायदि खालामदों ओरैहाय माने डाइभार्ट खालामदों आरो गवादारावबो एटाक जायाखै कराचियाव एटाक जायाखै माने सिन्ध आरो बेलचिस्तानथिं माने एटाकानो जायाखै एटाका जादों पान्जाब आरो खाइबार पाख्तुनखा जानो हागौ आरो जोंनि जि आजाद काश्मीर बे आजाद काश्मीर ओनसोलाव जेरै नैबे मुजाफराबाद आरो जेसेबां POK दङ बिनि गुबुन जायगायाव मा जादों एटाक जादों नाथाय बेलचिस्तान आरो सिन्ध प्रभिन्सथिं मा जायाखै एटाकानो जायाखै जानो हागौ बै साइडथिं फाइटार एयारक्राफ्टफोरखौ साइड खालामनानै बा जि मिसाइल डिफेन्स सिस्टेम बा एयार डिफेन्स सिस्टेम बिसोरखौ मा खालामबाय गुबुन रोखोमै थगायनानै खायसेखौ जाम खालामनानै रादारखौ मा खालामदोंमोन डाइरेक्ट बेवहाय एटाक जादों बबेखानि नोंथांमोना खायसे जायगा नाय जेरै लाहौर आरो जेरै 8 नाम्बारा मा बियो 8 नाम्बारा जाबाय लाहौर 8 नाम्बारा लाहौर आरो बे मोनसे निश्चय सियालकट जानांगौ बेयो सियालकट बे सियालकट आरो लाहौराथ' जोबोर नांजाबनाय इन्डियानजोंनो बेनिखायनो बिसोरखौ एटाक खालामनायाव जोबोर इजि जादों दा नोंथांमोना खिन्थानो नागिरनाया जाहैबाय बेवहाय मा टेक्टिक्स नोंथांमोना नुखो बेवहाय नोंथांमोना मा आइडिया नुखो जे दावहाया हाथियार दों होननानै नांबानो जाया बेवहाय मा टेक्टिक्स बानायदों रादारखौ एयार डिफेन्स सिस्टेमखौ एयार डिफेन्स रादारखौ मा खालामदों हानायखिनिखौ जाम खालामदों आरो माखासेखौ मा खालामदों गुबुन खावसेथिं बिजि खालामनानै दोनदों गुबुन खावसेथिं बिजि खालामना दोननानै गुबुन खावसेथिं हरखाब ब्रह्मस मिसाइलखौ मा खालामदोंमोन लन्च खालामदोंमोन बा गुबुन जि मिसाइल दङ आरो बिनि अनगायैबो गुबुन ड्रनखौबो हरदोंमोन मानोना जेब्ला बै दामि ड्रनखौ बा दामि एर'प्लेनखौ हरदोंमोन बै समाव HQ-9 जों लोगोसे जि एयार डिफेन्स सिस्टेम बिसोरनि जि लकेसन थासारि बेखौ इन्डिया गभर्नमेन्टआ मोनदोंमोन बेखौ मिथिनो मोनदोंमोन आरो बिसोरनि जि कमान्ड सेन्टार बे कमान्ड सेन्टारखौबो मिथिनो मोनदोंमोन आरो जायनि जाउनाव मा खालामदोंमोन इन्डिया बिसोरखौ जोबोर पिन पइन्ट एटाक खालामनायाव आरो बेखौ एरायनानै बै जि एयार डिफेन्स सिस्टेम बेखौ थगायनानै एरायनानै एटाक खालामनायाव मा जादोंमोन साक्सेस जादोंमोन जेब्ला बै जि नकलि एर'प्लेनखौ हरदोंमोन बै समाव पाकिस्ताना बेखौ गासैखौबो एक्टिभ खालामजोब्बाय मिसाइलखौ एक्टिभ खालामबाय ड्रनखौ एक्टिभ खालामबाय एयार डिफेन्स राडार गासैखौबो एक्टिभ खालामबाय आरो बै समाव बिसोरनि डाइरेक्सना जुदा जाबाय जायथिं बै माखासे ड्रनखौ हरदों नकलि एर'प्लेनखौ बिथिं जाबाय आरो बे चान्सआवनो इन्डिया बेबायदि एटाक खालामदोंमोन बबेखानि इन्डियानि जि एयार डिफेन्स सिस्टेम बै एयार डिफेन्स सिस्टेमाबो पाकिस्ताननि ड्रनफोरखौ फोजोबस्रांनायाव गोबां मदद खालामदों आरो इन्डियानि जि एयार शिल्ड जाबायदि सिस्टेमै माने पाकिस्ताननि बै फैनाय ड्रनफोरखौ 400निफ्राय 600नि गेजेराव होनना बुंदों बै ड्रनफोरखौ होबथानायाव मिसाइलफोरखौ होबथानायाव जाबायदि बिफाव लादों बे जोबोर गोमोथाव बेखौ माने जोङो जोबोर
बाख्नायनांगोन बुहुमाव जाबायदि रेकर्ड खालामदों इन्डिया बे आसरित टाइपनि मोनसे रेकर्ड बानायदों मानोना पाकिस्ताननि मोनसेबो हाथियारा आरो बेल' नङा चाइनानि जि PL-15 जि मिसाइल बे मिसाइलाबो इन्डियायाव एटाक खालामनायाव फेलार जादों बेल' नङा बिनि उनाव इन्डिया मा खालामबाय जेब्ला पाकिस्ताना बेबायदि एक्टिभ खालामजोब्बाय गासै हाथियारखौ बै समाव इन्डियाबो इजराइलनि मोनसे ड्रन बै ड्रना सुइसाइड ड्रन बै ड्रनखौ मा हगारहरबाय पाकिस्तानाव बै ड्रना मा खालामो रादारनि जि वेभ बै रादारनि वेभखौ होसोना थांनानै मा खालामो एटाक खालामो बेबादिनोथ' नोंथांमोना नुदों निउसाव नुदोंमोन जानांगौ पाकिस्ताननि माखासे एयार डिफेन्स रादारफोरखौ मा खालामदों फोजोबस्रांनाय मोनब्रैसो जायगानि फोजोबस्रांनाय बेखौ नोंथांमोना थारैनो खोनादों बे मा रादारनि जि वेभ ना बेखौनो होसो होसो थांनानै सहैयो आरो बिदिब्ला नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानांगौ जे एर'प्लेन गावख्लायदों होनना बुंदों इन्डियानि बै एर'प्लेना थारैनो मामोन बै एर'प्लेनखौ ओरैबायदि डिजाइन बानायदों माने ड्रनमोन बियो ड्रनखौ ओरैबायदि डिजाइन बानायदों बै ड्रना नुनायाव बै राफेल बादियानो जा MiG-29 बायदि जा एबा मा सुखय 30 MK बायदि जा बेबायदि गुबुन गुबुन एयारक्राफ्टनि डिजाइनाव बानायनानै बिसोरखौ माखासे हरदोंमोन आरो बेखौसो गावख्लायदोंमोन बे जाबाय दासिमनि मिथिनाय रिपर्ट दावहानि टेक्टिक्सआ माबायदि नाय दावहायाव देरहानो थाखाय नोंथाङा मा मावनांगौ जायो नोंथांमोना थारैनो बुजिबाय स' दावहा होननाय बुस्थुआ मा नोंथाङा जुदि एसे जुदि थगाय थसिनि जुदि बुद्धि गैयाबा नोंथाङा जुदि सोरखौबा साइक'लजिकेल भ्रमाव जुदि खोलैनो हायाबा दावहायाव एसेबां पारफेक्टयै माब्लाबो देरहानो हाया बेखिनिया जाबाय आं नोंथांनो बुंनायखिनिया जाबाय टेक्टिक्स मोनसे रोखोमनि टेक्टिक्स आरो बे टेक्टिक्सआ 1971 वारावबो जादोंमोन पाकिस्ताननि आर्मिखौ भ्रम खालामनो थाखाय मा खालामदोंमोन पेरासुटजों बाख्लायदोंमोन पुतला आर्मि माखासेखौ दामि आर्मि माने पुतला गोजामोन आरो गासैबो इन्डियान आर्मिनि स्टाइलाव मा एर'प्लेननिफ्राय मा खालामदोंमोन बिसोरो पेराट्रुपार्स ना बै नकलि पेराट्रुपार्सफोरा मा खालामदोंमोन बाख्लायदोंमोन आरो बे कनफिउजननि थाखायनो बै बांलादेशआ बै समाव जोनोम जादोंना 1971आव इन्डिया पाकिस्तान बे दावहायाव पाकिस्ताना मा गिनानैनो माखासे दावहायाव जेनदोंमोन आरो सारेन्डार खालामनो बाध्य जादोंमोन नाथाय उनाव मिथिबाय बै गासैबो पुतला आर्मिसोमोन